नोंथांमोननि सापर्ट दोङोबा आं बेखिनि स्टेपावबो सौहैनो हानाय नङामोन आरोना सोनाफोर ओरैनो दुखुं थिखोनानै बामखांना लाग्रा गैया आंहा खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सोरबा मोजां जोबहांआव हरनाय महर लानानै सोनाफोर दामुगै बेनिफ्राय फिसालाया थांबाय आंना स्कुलावहाय प्रजेक्टरजों लानानै थांजोब्बाय ओमफ्राय फिसाजोजों लाग्राजों लामाथिं बेरायहैबाय आरोना ब्रेकफास्ट खालामनानैसो आंबो ब्रेकफास्ट खालामनानै लाबाय सोनाफोर बेनिफ्राय नोंथांमोना थान्दा जानानै एसे मिथिखाबाय जानांगौ ना आंहा जोबोद खुसि स' नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ बुहुद दङ आंहा बेनिफ्राय मा होनो जायफोर गोदान नायलांफ्रांदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय फुरा नायग्रोदो बेनिफ्राय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मारनानै गालांदो आरोना सोनाफोर स' फुरा नायलांग्रोथार गेजेरावनो खिजानि आंनि भिडिअखौ मोजांबो मोननो हागौ स्टार्टिङाव मोजां मोनालासिनो स' आदा नायनानै थानाङा फुरा नायलां ओमफ्राय फंबाय बिनानावमोन लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आं भिडिअ हगारनायखौ फारि फारि नायलांखायो ओमफ्राय दहाय फुंनि एसे आद्रा दं आरोना स' नायलांगोन आं फारि फारि फिसालानि टिफिन बानायनायाव एसे टाइम मोनस्लाबाखै आङो स' फारि फारि नायलाङो स' आंनिखौबो फुरा नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन सोनाफोर ब्लग्सखौ आङो स' नोंथांमोनाबो फुरा नायलांदो आं एसे फुंनि खामानि मावनानै लाग्रोनोसै फार्स्टआवनो आंबो एसे दै लोंनानै लागोनसै सोनाफोर दैखौनो लोङाखै ओमफ्राय बुङोना दैखौहाय जिरायनानै सोलोंनांगौ जिब जिबनो स' जिरायनानै लोंसै एसे आंबो ओरैनो मोदोमफोर देरलाजोब्बाय एसे डाइटफ्रा फल' खालामाबाथ' आं गैला बेरगुलांजोबसिगोन उदै सुदै एकदम स' एसे एसे जिब जिब लोंसै लासै लासैनो लासै लोंनाय लासै जानाय जिब जिब लोंनाय जेबो नियम गैला आंनाव गासिबो स्पिडआवसो मावनाय दांनाय जानाय लोंनाय संनाय खावनाय ब्रब ब्रब ब्राब्रा स्पिड सनाफोर फिसा गोनांना एसे आलदा जाहैखायो खोमा बिमा बिमाया मिन्थिगासिगोन आरोना स' सनाफोर मावनानै लानोसै आङो नायलांबाय थादो हिन्जावफोरनि खामानि सनाफोर गिबियावनो साफ साफाय खालामनाया इम्परटेन्ट स' जों बायदि हाउस वाइफआलाय आरो माथो खालामबावनो आरो मा देखायबावनो सनाफोर बेफोरखौ देखायाबालाय स' नायलांबाय थादो फिसा गोनांनि रुम एकदम 10-20 बारनि खम जाया न' सिबनायानो दानो सिबगोन दानो माबा जागोन खोलैगोन माबा बिसिगोन गारगोन oh my god Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, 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 get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Yeah, fuck the police, don't even try. Cause when the bullets fly, I'm the last one to die. ओरैबायदि अबस्था जाबायना सियारफोरखौबो न' सिङाव दोननो हाला जोंना फिसाजोआ लाङै लाङै ओइ टेपथिंजाय दै टेपथिं बोलाङै टेपखौ अन खालामबाय थाग्रा जाबाय दैया जाहैगोन स' सियारफ्रा बाहेरायावसो थाजोबनांगौ न' सिङाव दोननो मोनला जोंना न' फोसाबनाय खामानिया जोबस्रांबाय सनाफोर सका जाजोब्बाय बेनिफ्राय नै जि दङ हप्पासे मा होनो सान्दुं गैयाना सनाफोर स' मा खालामनो सामफ्रामबो सुजाया गानस्लायनानै दोनबाय आङो मैयाथ' एकदम सान्दुं जिर' दाख्लैबो सान्दुं जिर' बेनिफ्राय दाख्लै सुनायानो रानबावाखै दख'नाया माथाना ओंखायनो दोनबाय आङो सुनानै लानो आं ओरैनोबाथ' जिखौ गानस्लाय दोननो बिराद बायो आरोना आंना मोनामानि सुखानाय नियमसो ओमफ्राय दा थान्दायाव अयथासारना सुखोजानो गिनांगौ मानसिया बोरैबा सुखोनानै बेमार जानानै थाबा मा खालामनो सोर नायनो फिसाया खाथियाव गैया मा गैया गथ' गथायखौ सोर नायनो नङा होमबा सनाफोर खेल लाखिनांगौ जायोसो सुग्रोनोसै आङो सुनानैथ' लानो हागौबाय सनाफोर माखासे लामोबाय माखासेथिं लामहैनोसै दा राननांगौआसो सान्दुङानो थोबफासेबो गैया दायो ओंखारबालाय रानहैसिगोन आरोना लामनानै लाग्रोनोसै आङो ओंख्रियाबो सनाफोर जेबो बेदर फिसा गैया नै दालि ओंख्रिसो ओमफ्राय कबिजों आलु एवनायसो ओंख्रियाबो आंना नै दालिसो ओमफ्राय कबिजों आलु एवनायसो बेदर फिसा गैबाय थाया नोंनि अनगा बोरै थांना थानांगौ आं दाउखा गारां सनाफोर गान खनो होनबाथाय एकदम क्रससो गैया मोसानो होनबाथाय हागोन आरो एसे गान खननायाव लाजाखाया आंना दालि जाबाय सनाफोर बेनिफ्राय आङो दाउखा गारां होननाय लोगो ओरैबायदि मोनसे बाथ्रा जा गोसोखांबाय आरोना स' नोंथांमोननो खिन्थानोसै आं आवगोलाव सिख्ला समाव आरोना बैसागो थैसागो जाया होमबा ओमफ्राय एखमबाथ' गान खनग्राफ्राबो फैख'नो हाया एखमबा मोसाग्रा फैख'नो हाया जायोना प्रेक्टिस समावहाय स' दाना आंहाथ' बांसिन जेनेबा मोसानायावसो थाखायोमोन नालाय गान खननायाव गैखायामोन ओमफ्राय एखमबा फैयाबा गानाबो खननांगौ जायोना जा हब्रा खनसै सुराथ' बे सुराखासो गैखाया दाना ओमफ्राय फंबाय आंना लोखसाराया मा होनो न'आव फैनानै मोनायाव आंखौ होननोसै आरो दहाय लाइब्रेरियाव अबेनि दाउखा मासे एकदम गाबफैबाय
ओरैबायदि अपमान होयोमोन आरोना आंखौ माने आंखौनो बुंदों आरो आं गान खननायखौ खोनाहैफ्लांबाय नालाय बेयाव हब्रा ओमफ्राय आंखौ न'आव फैनानै आइनि सिगाङाव बिदि अपमान होफैबावनोसै मिनि होननानै थैलायनाय आरोना बेफोर आगोल समाव बिराद फुर्तिमोन बिब' फंबाय बिदा आंना माने आदा ओमफ्राय फंबाय दं ओमफ्राय आं आरोना सनाफोर बिराद फुर्तिमोन जोङो हालुवानि फिसाफोर मावै दाङै जायोमोन गुगु गागा ओंखामाबो जायोमोन बिदिनो जोङो ओमफ्राय ज' मावोमोन ज' जायोमोन आरोना सनाफोर आजिखालि बैसागो थैसागो जाबाबो मानसिफ्रा बिदि इन्ट्रेस्ट लालाना मा होनो मबाइलफोर लाला जोब्बाय नालाय मबाइलफ्राव गोदो गोदा खना थानाय बिदिसो जाला जोब्बायना आजिखालि जोङो आं दा गामियाव थांनानै बैसागो नायहैबाबो बिदिसो मोनो आरोना जेबो इन्ट्रेस्ट मोनला जोंनि बायदि सोरबा गायकफोर फैदोंबाबो भिडिअ खालामनायफ्रावसो बेस्थ' बा सोरबा मबाइल रायलायनायफ्रावसो बेस्थ' वाट्सएपफ्रावसो बेस्थ' जोंफोरना जाय गायकआ गान खनबाय फुरा सिखारजोबनानै मोसानाय फुर्तिमोन आरोना बै समावहाय सुलेखा मेमाबो गामियावनो खनोमोन बेलेगाव प्रग्राम गैयाबाबो बेलेगाव प्रग्राम दंबाबो सुलेखा मेमा गामियाव दोंसे दोंनै खननानै फैयोमोन आरो अब्ला जोंनि मोसानाय मा नायनोमोन सनाफोर माने फुर्ति लानांगौ नालाय फुर्ति आरोना बैसागोफ्राथ' बारे फैयाना जों बिराद फुर्ति खालामोमोन ओमफ्राय जोंनि एसे उननिफ्रायनो लिलाला जालांदोंलै मबाइल थबाइल जाबाय माबा उन्दैयाव हाबा जालांला जोब्बाय मोसानाय मुसुरनाय माने बुहुत खम जालांबाय आरोना सनाफोर खम नुसै दा गामिफ्राव ज' ओंखारनाय नुनो थांला दा बे ज' मोसानाय आरिनाय बुरजा मोसानायफोर नुयोना क्रिस्टियानि बेफोर दाफा गामिनि जमा खालामलाबायनायसोमोन ना आगोलाव निजानि गामियावनो बेसेबांबा बुरजा मोसाग्रा ओंखारोमोन जोंनि समफ्राव दालाय आरो बहाथो ना होमबा सनाफोर जुगा सोलायबाय नालाय गासिबो सोलायलांजोब्बाय जोंबो एसे सोलायबाय ना मा होनो मबाइल टर्चनिफ्राय मबाइल केमेरायाव फैबायना जोंबो बस सनाफोर बिदिनो उपाय गैया बाट सोलायदों होननानै एकदम हगारसारनो नाङा आरोना स' मेनटेन खालामनानै लाखिनांगौहाय बोथोरजों लोगोसे टाइमजों लोगोसे गावखौ मेनटेन खालामनानै लाखिलांनांगौ आरो सनाफोर जास्ट बेसो इम्परटेन्ट बयनिबो थाखाय नानाथार फाजा ओंख्रि मोनजोब्बाय दा जानो लागैयाव पापर एवनोसै गावखौबो फुसुनानै लागनो हाबाय नै सान्दुंआबो दिनै जि मोजां ज्रां दुंनानै होबाय आरोना गोजोन मोनलायनाय फिसाजोखौबो थुखैसो नागिरदोंमोन आं ओमफ्राय उन्दुलांग्रोबायना गथ'आ ओमफ्राय आंबो दुगैना लानोसै सनाफोर ओरैनो गोजां बोथोरनिफ्राय दुगैनायफ्रा केटेर मेटेर जायो बेबायदि सान्दुंखौ मोनबाय थाया बिराद खिमथि बिदि सान्दुङा ना मा होनो सनाफोर स' जि जोमाबो स्रां लानसिगोन दिनै दुगैनायाबो स्र' दुगैनानै लानोसै आरोना बेनिफ्राय सनाफोर आं मेन बाथ्रा शेयार खालामनो नागिरनाया बेनो माने आंनावबो माने इमेल फैबाय इउटुबनिफ्राय माने इउटुबनि नोंबो पार्टनार होननानै आरोना माने मनिटाइज जाबाय आरो सनाफोर जेने थेने नोंथांमोननि अननायावनो माने माथो खालामनो आं हारसिं जुदि भिडिअ बानायनानै भिडिअ हगारनो होनबाथ' जायाना नोंथांमोननि फुल सापर्ट नङाबा आं जेबो नङा सनाफोर जिर'सो ना सासे फिसा इउटुबारा स्टार्टिंनिफ्राय जुदि सापर्ट मोनाबा बियो जिर'सो आरो होननानै बुंजायो स' लासै नाजालांनानै आंबो जेने थेने नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ मनिटाइज खालामनानै होबाय स' एकदम गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो जेरै सनाखौ मानसिफोरा एबा जोङो किमथि होननानै सानो स' बेनिफ्रायबो किमथिसिन नोंथांमोना आंनि थाखाय आरोना माने नायगिरि नोंथांमोना आंनि थाखाय एकदम सनानिफ्राय बांसिन किमथि बेनिखायनो आं हार एक भिडिअआवनो सनाफोर होननानै गाबज्रिफ्रांबाय थायो सोरबा मोजां मोनाबो जानो हागौ मा पेटेर बिदि बुंबाय थायो होननानै स' गाज्रि मोननो नाङा सोरबा मोजां मोनबाय सोरबा गाज्रि मोनबाय जानो हागौ भिडिअनि गेजेरजों आंखौहाय स' बयखौबो आं साबायखर बावो गाज्रिबाबो मोजांबाबो भिडिअखौ नायदों नांगौखिनिखौ नोंथांमोना नायनानै आंखौ मनिटाइज खालामनानै होबाय बेनिफ्राय सनाफोर एकदम आं रिकुवेस्ट खालामो नायलांबाय था भिडिअखौ नङाबा आं जेबो नङा नोंसोरजों आं मा जालांबाय थायो आपडेट होलांबाय थागोन आरोना जास्ट बेखिनि स्टेपसिम आं सौहैबाय माने चेनेला आंना मनिटाइज जाबाय आरोना सनाफोर स' नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच सनाफोर फुल सापर्ट होलांबाय था बेनिफ्राय फंबाय बिनानाव आरो लोगोफोर आंबो फुल सापर्ट होलांबाय थागोन नोंथांमोनखौ जों गावजों गाव सापर्ट होलायबाय थानांगोन बेनिफ्राय नायग्रा अडियन्सफोराबो जायफोरा चेनेल खुलियाखै बिसोरबो फुल सापर्ट होनांगोन जोंखौ आरोना सनाफोर नोंसोर नङाबानो जों जेबो नङा आं फुरा एन्टारटेन खालामनो कसिस खालामलांबाय थागोन दाथ' आं गथ' उन्दैनि थाखाय बारा एन्टारटेन खालामनो हाया जानो हागौ बायदि आं जायगाफोरखौ देखायबाय थानो हाया जानो हागौ स' लासैनो आरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजागोन सनाफोर स' आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं बेखिनिखौनो शेयार खालामनो होननानै गुड मोनगासिनो दंमोन दाख्लै मा होनो सिक्किमाव थांनायनि सिगाङावनो जाखादोंमोन साबस्क्राइबाराथ' जाखादोंमोन आंना बेनिफ्रायहाय माबायाबो जाबाय वाच टाइमाबो जाबायमोन ओमफ्राय आं थांग्रोबाय सिक्किमावहाय बेनिफ्राय फैनानै दा मनिटाइज खालामनायाव जाबाय आरो सनाफोर ना दाख्लैनो जादों आं शेयार खालामनो ना खालामा बेखिनि स्टेपखौनो खिथानो ना खिथाया बेखौनो खिथायो होनजानो गिनानैबो आङो मोनसेबो भिडिअ मेनसन खालामाखैमोन बाट आं दिनै मेनसन खालामनो साननानै आं खालामबाय नोंथांमोना आंखौ इसेबां सौहैहोबायबा आं माने नोंथांमोननो खिन्थाया जानो सनाफोर औ चेनेला मनिटाइज जाबाय आरो फुल सापर्ट होबाय थायोबा नोंथांमोना स' आं आवगायलांबाय थानो नाजागोन आरोना सनाफोर फुल टाइम होनो नाजागोन आङो स' थेंक इउ स' माच गोसो गोरबोजों